लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि देनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। दिनैनि भिडिअआव आङो सिसि आरो मेगन खुस खालामग्रा बिसोर मोननैखौ लानानै देखायनो नागिरदों आरो माने बै खनसे आंनाव मा देलायग्रा दङ बिनि सायाव भिडिअ बानायनायाव गोबाङानो कमेन्ट हरदोंमोन सिसि आरो मेगन खुस खालामग्राखौ लानानै देखायलाय आब' मोजाङै नुवाखै मोजाङैनो देखाय होननानै बुंदोंमोन। नाथाय आं बिराद गोबाव जाबाय बावगारनानै दंमोन बेनि रिप्लाइ भिडिअ बानायनो। ओमफ्राय दिनैसो नै सम मोनबाय होननानै बुंनांसिगोन आरोना, बावगारनाबो दंमोन ना आङो। ओमफ्राय दिनै लानानै देखायनोसै। दाना जायफोरा आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो नायलांबाय थाब्लानो जाबाय। आंथ' सिसिखौ लाखांबायानो बिराद स्पिडाव देखायबाय आरो। ओमफ्राय नै सिसिया बेनो फिसा फिसाथार, बेखौनो लायो आरोना आङो। सिसिया फिसाबाबो बिराद दाम लायो बियो। जायफोरा लायो मिथिखागोन, बहुद मानसियानो लायो बेखौ। ओमफ्राय जायबा सिसि नायनो होननाय नायब्लानो जाबाय। नैबेनो सोरबाफोर लानो गोसोब्ला दुखानफोराव थांनानै बायहैबानो जाबाय, सिसि होननानै बिबानो मोनो। सोरबाफोर लानो गोसो माने बहुद मानसियानो लाखायो बेखौलाय, आरो सोरबाफोर लायाबो जानो हागौ नालाय, बेनिखायनो बुंबाय आङो। ओमफ्राय नै मेगन खुस खालामग्राया बेनो फ्लिपकार्टनिफ्राय लानायमोन आरो आङो बिराद गोबाव जाबाय जोबाखै दाबो, बुरजाहैनो थाथारो नालाय आरो बारा लानायबो जाया। ओमफ्राय बेखौ मारै लायो बेखौ एसे देखायलांसै आरो आङो। फिसाया बेखौ मेगनाव बिदियाव जखा खालामनानै ओरै सिथाबना लानांगौ आरो। खस्थ'आनो दंसाबो बेखौ सिथाबनायाव, मिलायाबा बोखाफिनबाय थानांगौ जायो। नै बेयाव ओमफ्राय सिथाबना लानोसै आरो। मेगनावथ' आं सिथाबबायना खुस खालामग्रायाव, बिथिं सिथाबबाय बिथिं सिथाबाखै। ओमफ्राय बिथिं आंना मेगना इथिंनियाबो इथिंजों एखेसो, ओमफ्राय बिथिं सिथाबनायखाय बिथिं एसे खुस नुबाय आरोना, बे खुस बानायग्राखा नालाय। ओमफ्राय खुस नुबाय। सिथाबनायखौ नुदोंना नुवाखैथाय, बे माबा बडि कालार ना, ओमफ्राय बारा सिनायखाया आरो। ओमफ्राय बे सिथाबनायाव आरो काजोल लगायबावबा बांसिनसो सिनाया, पात्ता मोना, लादोना लायाखै पात्ता मोना आरो। सिथाबनाय जायाबा बोखाफिनबाय थानाङो बेखौबो, जाबालाय खनसेयावनो जायो। र' आयनाया खोबसै। बिथिंबो सिथाबबाय आङो। ओमफ्राय दाना खाथियाव लांना देखायनोसै आरोना आंनि मेगना बेसे गिदिर खुस जाखो। मेगनानो फिसा फिसाथारना, बिनिखायनो आं बेखौ लायो आरो। जेबो मोना लाबाबो, लानाय बायदिखौनो पात्ता मोना। माहायबाबो खुस जानाय नुबाय न मेगनखौ। मेगन फिसा फिसाथारा लानो गोसोब्ला लाजायो आरो, जेरै आंनि बायदि मेगन खोब्लोब खोब्लोब बिदिफोरा लाजायो आरो गोसोब्ला। ओमफ्राय आङो नै मेगनाव लानायखौ बोखाफिनबाय। बोखाब्ला बे गावनि मेगना जेरैबायदिमोन बेबायदिनो जाफिनसिगोन आरो। नै बोखानानै मादि नुखो देखायलायनोसै दाना। ओमफ्राय आं भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै। आंखौ सिसि लाना देखायनो थिनदोंमोन, सिसिखौबो लाबाय देखायबाय। ओमफ्राय आरो बे मेगननि खुस खालामग्राया बेखौबो लानानै देखायनो थिनदोंमोन, बेखौबो लाबाय। दे लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै, बाय बाय। जायफोरा बे भिडिअखौ लाबोनो थाखाय आंखौ कमेन्टआव बुंहरदोंमोन, नोंथांमोना जुदि आंनि बे भिडिअखौ नायबायब्ला नोंथांमोना साननानै लादो आब'आ जोंनि कमेन्टनि रिप्लाइ भिडिअखौ बानायबाय होननानै। ओमफ्राय बिराद लेट जाबाय आरोना, सोरबा हरदोंमोन आंबो बावलायलायलांबाय, गोबाव जाबाय, टाइमफोराबो मिलायासै नालाय, बिनिखायनो